everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। नै लोगोफोर दायो जोङो फार्माव थांनो नागिरदों। एसे गय गायहोदों नालाय लोगोफोर नायनानै फैनोसै आरोना। थांनो मोनथाराखै नालाय मैयानिफ्रायनो गायहोदों ओमफ्राय दिनै नायनानै फैनोसै आरोना लोगोफोर जों सानैजों हौवा हिनजाव बोराय बुरि नायनानै फैनोसै। ओमफ्राय टाइमबो मोना नालाय डिउटि थाबाय थायो। ओमफ्राय दिनैहाय माबा सुटि मोनदों नालाय बन्द मोनदों बेखायनो थांनानै फैनोसै आरोना लोगोफोर। जोंनि फार्मखौ सोर सोर नायनो गोसो एसे नायनो हागोन आरोना लोगोफोर। आं जेसेबां हायो एसेबां दिन्थिनोसै नोंसोरनो जोंनि फार्मखौ। बांसिनाथ' नुखाबाय जानांगौ, ओमफ्राय सोर सोर नायनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर भिउआ मोजां। बेफोरबायदि नेचारखौ नुबा बिराद गोजोननाय मोनोना, ग्रिन ग्रिननो। सेल्फि स्टिकबो गैया माबा गैया, आखाइजों जि मोजां ना लोगोफोर। फिल्म शुटिं लालायनो हागोन। मोजां नुथारो। बिराद सान्दुं ना लोगोफोर, अयथासार गरम। हाबाब थानो हायि बायदिथार गरमानो। अयथासार खस्थ' मोनो। मावनानै जाग्राफोराथ' आरो बांसिन खस्थ'बाव बेस्राफोर। अयथासार सान्दुंनि गेजेरावबाबो मावनांगौ जाहैबाय ना लोगोफोर। बिसोर मावोबासो माहाजोनफोरा माहाजोन नङामोन। नै लोगोफोर मोनफैबाय फार्मखौ। गेटआ खुलिनांगौमोन, दुर्गाया दासो फैदों। गेटआनो नायदो लोगोफोर। जोंना फार्मनि गेटआ गेटजों कार सोग्रा, ओमफ्राय नै इथिंजों बे फिसा खथा खथाजों मानसि ओंखारलाय हाबलाय खालामग्रा आरोना। नै गयखौ बिथिंजायबो गायदों आरोना, बिथिंजायनो। लोगोफोर सफैबाय जों, दहायनो मोनफैखादों। ओमफ्राय थान्दा लाबोदों नालाय एसे लोंसै आरोना ज'नो। नै आंना गोजोन देराया बिथिं थाबाय आरोना लोगोफोर। दा दिन्थिगोन र'। ओमफ्राय बियो थांनाय बोसोराव गायनाय थालिरमोन आरोना। गयफोराथ' थायाखै, खरान बोथोर गायनो थैजोब्बाय। ओमफ्राय देग्लाय आरो सेकेन्ड टाइम बेखौ गायबावबाय आरोना लोगोफोर। नायनोसै र' माब्रै थायोना थाया। बोथोरफोरानो बबेबा बोसोराव अखा हायो हाया बिदिना खस्थ'। होमबाबो गायनायबाय लोगोफोर, मा जायो उनाव नायनोसै ना। नै बिसोरनो गायगासिनो दं, नै आदामोना आदैमोना आबौमोन। नै बांसिनानो बेहायल' गायदोंमोन थांनाय बोसोराव नैबे थालिर बागानाव औवानि साहा। ओमफ्राय नैबे न'नि सोराबाव नैबे थालिर गिदिर दं। ओमफ्राय बैखैजाय जोंनि फार्म नेग्राफोर थायो नालाय, बेनि नैबेथिं नै बैथिंबो गायदोंमोन। ओमफ्राय नैबेथिं गायदोंमोन आरोना, बैयाव बै साइडआव बैयाव दाउ गग्रानि ओरै उनजोंखायबो गायदोंमोन आरोना। ओमफ्राय बांसिन थायासै आरोना, थैबाय लोगोफोर गया। बिदि बयनाबो थैखादों थैनायालाय, थेवबाबो बिराद लस जायोना लोगोफोरा। गायनायनि फैसा आरो फुलिनि फैसा एबारनि नेक्स्ट इयारावबा बायनांनाय नंला आरोना, बुरजा दङ। जोंनाबो थांनाय बोसोरावहाय बायनानै गायस्लायनाय दं आरोना बुरजाथार। फाननोसो मोनफिनलायगोन आरोना नेक्स्ट टाइमाव। माबोरै मोनखो? मोजां मोनदों? दाथ' मोजां मोनखागोन ना। ओमफ्राय उनावहाय थैबासो गोसोआ बोरैबा मोनो गय बिफांफोरा थैबा। आं गाइखेर मोनला साहा लोंनो लाबोगौमोन, मोनाखै। मा जागोनलै बे बाबु लायथोंसै बाइकजों। नै बे जोगोनारा आं गायनानै थांनायनिमोन लोगोफोर। मोजाङानो जाबाय। नै बेस्रा गायनानै थांदोंमोन आरोना आङो। मोजाङानो जाबायना लोगोफोर।
बहुद मैगं गायोमोन आं फार्माव थानाय समावलाय ओमफ्राय दायो फैनायानो जाथारासैना नैबे थाइजौ बिफांखौ फोसाबनांगौनो मद' ओंखारसारदों आरोना बिजौआ फिथाइ मोनाबाबो बिजौ जानो थाथोंसै आरोना लोगोफोर मोजां जादों नै दै लोमबा थैयोलै बेबो ओइ फान्थावाबो मा जुम जाया जाबाय थादों फान्थावाबो नै बिदिबो आं गायलांनाय गोजा बेफोरो फान्थावाबो थायगासिनो नै दा लांसै आंहाबो जानायनो नैलाय गेटा नै आयै नै फानलुआ साफा जाथारबाय आं दाख्लै फोसाबनो होलांदोंमोन नालाय बेखायनो साफा फोसाबनानै दोनबाय आरोना जोंहा फामु नेग्रा बाबुआ नै बिराद मोजां समायना जाबाय थैहां जाथारबायमोन दाख्लै फोसाबनो थिनबाय फोसाबनानै नै बिराद मोजां फिथाइ थायफिनबाय आरोना बिराद मोजां जाफिनबाय नै फिथाइयाबो जि मोजां थायदों जि मोजां बेनो न'खर फिसायाव मेरला जाग्राबो फान्थाव मेरला थायबाय बेबो नै फुला जोलैनो दोनदों आरोना आं बेखौ जोलैनो थाबाय नै बिथिंजायबो फुला रानजोब्बाय लोगोफोर नै एसेल'सै नै होमबाबो समायना नुयो रुम सिङाव दाइनिफ्राय इनभार्टारा माबा चार्ज लाया जादोंना आरोना लोगोफोर खोमसिबाबो खेब्बायसो नै आंनि रुमा लोगोफोर बिथिंजाय जि गरम मोनबाय अयथासार गरम लोगोफोर खामलाय गोजा जाजोब्बाय नै पर्दाखौ बोखारनानै दोनजोब्बाय सुदोंमोन नालाय ओमफ्राय फैबा नै बाथरुम टयलेट बिदिनो थांबा दंखल आरोना टिपकल बिदिनो दे ओमफ्राय नोंसिनि बाथरुमनि खाथियाव किटचेन आरोना आयौ थ' मैला जानानै थायो दाथ' बार बोथोर नालाय अखा बार बिराद मैला जानानै थाजोबो फ्लरफोरानो गाजाया जायो आरोना लोगोफोर दिन्थिबाय लोगोफोर नोंसिना नै दरखौ खेंबाय नालाय हल रुमखौ दिन्थिफिनसै आं लोगोफोर नोंसिना नै बेनो आरोना नै दिन्थिखाबाय बेबायदि साफा हाग्रा जाजोबथारबायमोन बियो हासार होना होदों नै अखा हाबा मोजां जासिगोन बिथिंजायनि फुलाबाय बैथिंनियाथ' गोजौआनो दंमोन बैथिंनिया एसे मारैबा जादोंदां फुलिया गादों नै बिजौआ एसे बोरैबा जादों हासार होबाय बायथारनायखायसो बिदिबा नङाबा थानो नागिरा आरो गोजौ दं आंनि जिरायग्राया फुलाबो थांनाय बोसोराव दैज्लाङावहाय थुना होलाबायनांगोन आरोना जि मोजां थांजोबदों बिस्राफोर बिथिंजायबो आंना दाउआ जि गोमोन जाखायो बिसोरो आं थाफेराबाबो दा गोबावसैबाबो खाथियाव फैदेरखायो आरोना बिस्राफोर सनानैहाय बानायनोसै आरोना दिनै मा खुन्थियाल' गायना गालांगोन ओमफ्राय माला लाबोगोन बाबुमोन बिसोर मिथिया ने दे गावबागाव खामानि ना बेहाय आवगोलावनिहाय नै बरिं खालामनाय दंखायोमोन नालाय बेहायनो लागायनोसै आरोना लोगोफोर गयनि आं खुसेर गायनाया फोसाबना होआखै गथ'आ गया इथिंजायबो गायजोब्बायमोन आरोना लोगोफोर नै बांसिनानो थैबाय ओमफ्राय माखासे थाबाय आरो इथिंजाय गायखांबाबो गिदिर जाबाय आरोना बै खैजायबो गायदों गया माखासे दं माखासे थैबाय दा बे फख्रिया नै दाख्लै जाखांबाय ओमफ्राय दायो दानस'नानै दोननानै जि मोजां जाबाय आरोना बिलाइ मोजां थाबाय एबारो बेबायदियावनो थायफिनबावनोसै आरो इयो बोसोर जाजायो बियो बिदि दानफायनानै फिथाइखौ खाखांबा दानफायना होबानो बिदि जायो आरोना लोगोफोर खिलिफिनजोब्बाय नै मोजांनो जाबथुनो थालिरखौ गायालासे बेखौनो खख्लिंखौ गायनांगौमोन साया मोननायनि गयाव दा थारुन बागानखौबो दिन्थिगोन आं लोगोफोर आं गायनाय थारुनखौ बिबार बारथारसै जोंना थारुना हानि न'खौबो नायनो मोजां मोनोना लोगोफोर नै साफा क्लिन जिरायनो
बेखौ बोरमायाबो बिराद जायो बेखौनो बोख्लाय बोख्लाय सानफ्रोमबो होनांगौमोन आं सिगां अयथासार गाबो बेखौनो जानो नायदाव नायदाव गाबफैयो बेखौ सानफ्रोमबो हाख्लायनानै होनांगौमोन दान्दाजों बुख्लायना होनांगौमोन दाबो बिसोरो लेंहरबानो नैबे बिलाइखौ दान्दाजों बुबानो फैजोबगोन आरोना हगारनायबा नैबेबो जेनेबा बियो लास्ट इयारावनो गुखारायमोन आरोना एकदम बुहुद फिसासिनमोन बे बिफाङा ओमफ्राय आङो गथ'फोरखौ बेहाय जोंनि फार्माव थाग्राफोरखौ नारखो होफिननानै दोन्दों आरोना बे सिदामोन ओमफ्राय दाख्लै आरो गुलुंबावबाय थेवबाबो गोथां थायो आरोना बेयो ओमफ्राय आं दानफायनो नाङा होनदों गोथां थायो नालाय रोदाया खावसेजों दङ ना नै ओमफ्राय आंनि थारुन बागाना लोगोफोर जि खस्थ' खामलाबो होदों ओमफ्राय जोंबो गायदों आरोना नै बिबार बारथारसिगोन आं देग्लाय एकदम एडभान्स गायदों आरोना लोगोफोर थारुनखौ नै बिदि जाखाबाय आरोना दाना गोजौ गोजौ बिखासिम मोनखाबाय एडभान्स गायदं आरोना आङो देग्लाय थाबैनो माबा जानो होननानै मा होनो बिबार जागोन होननानै आरोना लोगोफोर नै आबरा बैसिम ओमफ्राय बैनिफ्राय बैसिम मोखां गुवारबो मा होनो बिदिखौ सावन थारुन ना सावना बेखौसो होनो बे मोखां बुरजाखौबो गायदों आरोना नैथिंजाय बांद्राय मोजां जायासै आरोना बेखौ उनाव गायदेरनायमोन नै बिथिंजाय मोखां गोबाङा नै बेनिफ्राय आरोना एसे जानो आन्था गायदों नैबो मोजाङानो जादों हायथ' गावदाब गावदाबनो मोजाङानो जादों ना गावदांनो मोजाङानो जादों बिथिंजाय ओरैनो बारस'नो थाखाय बेरा दोन्दों आरोना नै गेट फिसाना माबायदि दोन्दों बेखौलाय औवाथाय गायनायमोन थांनाय बोसोराव थांजोबदों आरोना थांनायालाय अबावबा नै बिथिंजाय एसे अन्थाइ आरोना हाया लोगोफोर ओमफ्राय अन्थाइबाबो औवायाथ' थांखायो नालाय थांदों आरोना बे गेटखौ माबायदि खुलिनानै हाद्रायनायसो जादों गेटआ एसे माबा खालामनांगोन नै बिदि आरोना आंनि थारुन बागाना लोगोफोर देनां थारुन जानाय बोथोराव लांफैनो हागोन दै जोंनि फार्माव बायनानैसो दे ओमफ्राय बारा हरदेरगोन आरोना गोजाननिफ्राय लांफैलायनाय नालाय जोंना थारुनाथ' एकदम फार्स्ट क्लास जाथारो नालाय बेखायनो बिदिनो बेलाय लोगोफोर गिदिर जाथारबाय बिबार एबार अखाफोर हाबानो दा जुन जुलाइफोरावहाय मे जुनफोरावनो बारनो हागौ आरोना इयो जुनफोरावनो बारहैगोन बिबारा थाब बारगोन औ मोनजागोन दा नोंसोरबो लांफैनो हागोन औ बिनिया गोथावसिन जायो मार गोनां बांसिन जायोना नोंसोराबो फान्थाव गायना लाबोदो आरोना नैबे भिन्दि बेगरा आंनो लाबोना होफैनायमोन बिराद गोजोन मोनो लोगोफोर खुसि मोनोना बेफोरबायदि गाव गायनाय बा मावहोनायनि माबाफोरखौ मोजां फिथाइ मोनोबा मोजां मोनोना गोसोखौ खामलाबो होदों ओमफ्रायो आंबो गायदों बुहुद साननै सानथामफोरानो गायबाय थानांदों आरोना टाइम लायो बुहुद नुनायावथ' बांद्राय गुवार नुवाखैना खिन्थु गायनायाव बुहुद टाइम लायो आरोना लोगोफोर हाखर जावनांगौ होनांगौ फबनांगौ बुहुद थारुन बेदरखौ सायनांगौ फोसाबनानैसो गायनांगौ नङाबा गाजाया ओंखारबोआ नालाय लोगोफोर बिदि आरोना दिन्थिबा बुहुद गोजौ जाबाय आंजों समानानो जाबाय खोमा जौसिनसो जाबाय दा बैसोरथ' जौसिनसो जानो हासिगौ आरोना बिसोरो खस्थ' खालामबाथ' जेबो हासार होआखैना लोगोफोर बेहाय होआखै आरोना ओरैनो अर्गेनिक ओमफ्राय अर्गेनिकबाबो अर्गेनिक हासार होनो हायोना जेबो हासार होनो मोनाखै गोबोर हासार मा हासार जेबो होनो मोनाखै आरोना जेरै हा दं बेहायनो हालेवनानै गायनायल' आरोना होमबाबो जायो ओमफ्राय गयानो थायासै लोगोफोर मानो होनबा खरान सफैनानैनो माबाबाय आरोना थैबाय माखासे बुरजायैनो ओमफ्राय देग्लाय खनसे गायदेरनानै गायसनना होदेरनोसै नामा लोगोफोर बिदि सानबाय आरोना मा जाखो बेलाय मा फिथाइ जाखो बियो इलान्जि ना माबा होननाय बायदिसो नुजाबाय बियो बोरमा गग्रा आरोना लोगोफोर बोरमा गग्रा बैयो दाउ गग्रा माया आं खान्थाल गायफैनाया थांनाय बोसोरावनो गायफैदों आङो मोजां जाबाय 12 मास जाथाम खान्थालनो नार्सारिफोर हरदों नंगौना नङा बै मोनसेखौ जाहोबाय हनै माबाना बोरमाया जाबायनो माबाया गोग्लैनानै
गोथाङै दं आरो खिलिफिनगोन बे माबाखौ नेटखौ होफिननांगोन दाउफ्रा नै दाउखौ खासि खालामनांगौ मेरला दङ स' लोगोफोर आं भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय